गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनबाय। बेजों लोगोसे दायो जायफ्रानाखि आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, आंनि भिडिअ नायगिरि साफ्रोमखौ फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आरोबाव दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव नायगिरि बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव नोंथांमोननिसिम दिनैनि बे दिनजों लोगोसे सासे मानसिनि कमेन्टनि दुआरै गोथार बाइबेलनि मोनसे गोदान मेसेज दिनै आङो लानानै फैदों। थ' बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव ख्रिस्टियान जानायखाय ख्रिस्टियान जिबनाव माबा मोनसे लाब मुलाम्फा मोनदेरगोन होननानै दायो जायफ्रानाखि नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो मिजिंथिहरदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला बे समाव बिथाङा सोर आरो आंनो मा रोखोम कमेन्ट लिरनानै हरदों आङो नोंथांमोननो सिनायथि होनि। थ' बिथांनि नामानो जाहैबाय आलायस्रि बसुमतारी। अब्ला बे समाव आलायस्रि बसुमतारीखौ गावनि कमेन्टनि थाखाय आङो थेंक इउ बा हामबाय होननाय जासिहरदों आरो बिथांखौ दिनैनि बे भिडिअआव आङो वेलकाम खालामदों स्पेसियेलि, आरो बिथांखौ बेखौनो रिक्वेस्ट खालामदों जुदि बिथाङा आंनि बे भिडिअखौ नायसनदोंब्ला जोबजासे नायलांगोन। अब्ला अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथां आलायस्रि बसुमतारीया आंनो मा कमेन्ट हरदों आङो फरायनानै खोनासंहोनि बे समाव। बिथाङा लिरहरदों, आथिखालनि लाइमोन सिख्लाफ्रा इसोर मिथियै मानसिजों जुलि जाहैयो, बेयाव इसोरा राग जोंनाय दंना? इसोरा अन्नानै बोसोननि गेजेरजों भिडिअ लाबोनो हागोन ना आदै? खोनाबायना मा होननानै बुंहरदों बिथां आलायस्रि बसुमतारीया? बिथाङा आंनाव बेखौनो सोंहरदों, आथिखालनि लाइमोन सिख्लाफ्रा बा आथिखालनि ख्रिस्टियान सिख्लाफ्रा जे इसोर फोरबो जिसु ख्रिस्टखौ जों खुलुमो, बे जों खुलुमनाय इसोरखौ खुलुमै मानसिफोरजों हाबा जाहैयोब्ला जोंनि ख्रिस्टियान लाइमोनफ्रा बेयावहाय इसोरा राग जोंनाय दं नामा बा दुखु मोननाय दं नामा? बिथां आलायस्रि बसुमतारीया दिनै बेखौसो आंनियाव सोंहरदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, इसोर मिथियैथ' सासेबो गैया। इसोरखौथ' जों बुहुमाव थानाय मानसि साफ्रोमबो दिनै बेखौ इसोरखौ जों मिथिखागौ। नाथाय बेनि जे सोंहरनाया बेनो जे फोरबो जिसु ख्रिस्टखौ जों खुलुमो जों खुलुमो, जों मिथियो, जों मिथिनाय, जों खुलुमनाय इसोरखौ खुलुमै मिथियै मानसिजों हाबा जाहैनायखौसो बिथाङा दिनै बुंदों। थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैनि बे मुगायाव थारैनो बियो नंगौ घटना। दिनैनि बे मुगायाव जोंनि गोबांथार ख्रिस्टियान सिख्लाफ्रा जों मिथिनाय, जों खुलुमनाय इसोरखौ नागारनानै जों खुलुमनाय इसोरखौ मिथियै मानसिफोरजों जोंनि फोथायनाय इसोरखौहाय फोथायै मानसिफोरजों जोंनि दानि जुगनि गोबांथार मोजां मोजां ख्रिस्टियान सिख्लाफ्रा दिनै हाबा जाहैगासिनो दङ आरो बिथांमोना दिनै गोसोनि दिनै जुलि जागासिनो दङ उइदाउट एनि टेनसन गैयालाबानो बिथांमोना गोसोनि हाबा जाहैगासिनो दङ। बिथांमोना सिख्ला समाव लाइमोन समाव फोरबोनि गित रोजाबनायमोन। बिथांमोना गिर्जाफोरखौ समायहोनायमोन माजों? फोरबोनि गित रोजाबनायफोरजों। नाथाय जेब्ला हाबा जाहैयो, गाव मिथिनाय, गाव खुलुमनाय जे इसोरखौ गाव खुलुमो, गाव फोथायो, बेबायदि मानसि मिथिनो रोङै मानसिफोरजों, गाव खुलुमनाय इसोरखौ मिथियै मानसिफोरजों बिथांमोना सोरबा सोरबा जुलि जाहैयो। एनायनो दिनै दुखुनांथाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर। अब्ला बे समाव आं दिनै गिबियावनो दिनै बेखौनो बुंनानै दोनखागोन, 能够 इसोरा
जों जे इसोरखौ जों खुलुमदों, जे इसोरखौ जोंनि जिउनि बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्ट होननानै जों खुलुमो, बे इसोरा गावखौ खुलुमै, गावखौ मिथियै मानसिफोरजों जुलि जाहैयोब्ला राग जोंनाय दं। आङो दायो गिबियावनो बुंनानै दोनखाबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे बाथ्राखौ दिनै सोरबा आंनि भिडिअ नायगिरिफोर दङब्ला नोंथांमोना दुखुबो मोननो हागौ। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो जोबजासे नायलाङोब्लानो नोंथांमोना बुजिगोन मानो जों खुलुमनाय इसोरा गुबुन इसोर खुलुमग्रा मानसिजों हाबा जाहैयोब्ला मानो दुखु मोना, नोंथांमोना बेखौ मिथिनो मोनगोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आं दहाय एसे गिबियावनो होनबाय, नंगौ बे इसोरा दिनै जे इसोरखौ जों खुलुमदों, बे इसोरा गुबुन इसोर खुलुमग्रा मानसिफोरजों हाबा जाहैयोब्ला राग जोंनाय दं आरो दुखु मोननाय दं। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो दिनैनि खोथाल' नङा बियो, गोदोबो जे इसोरखौ जों खुलुमदों ना, गावखौ खुलुमग्रा रायतफोरखौ जों खुलुमनाय इसोरा बादा होनानै दोनखानाय दङमोन। अब्ला बे समाव गोथार बाइबेलनिफ्राय आं नोंथांमोननो फरायनानै खोनासंनि मा बुंदों। आं फरायनानै खोनासंनि बेखौ मोननो हागोन हुदा बिजाब 7 बालाबनि 3 आरो 4 सिरियाव मा बुंदों। आं फरायनाय जिसुनि मुङै 3 सिरि। बिसोरजों नोंसोरो हाबाफोर खालामज्लायनो नाङा, नोंसोरनि फिसाजोफोरखौ बिसोरनि फिसाज्लाफोरनो एबा बिसोरनि फिसाजोफोरखौ नोंसोरनि फिसाज्लाफोरजों हाबा होनो नाङा। खोनाबायना मा होननानै बुंदों? अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिखौ खोब गाहामथारै खोनाबाय। मा होननानै बुंदों? बिसोरजों नोंसोरो हाबाफोर खालामज्लायनो नाङा। सोरजों? जे इसोरखौ दिनै जोङो खुलुमदों। ओमफ्राय जों खुलुमनाय इसोरखौ जे मानसिफ्रा खुलुमाखै, बेबायदि मानसिफोरजों नोंसोरो हाबाफोर खालामज्लायनो नाङा। आरो मा बुंदों? नोंसोरो नोंसोरनि फिसाजोफोरखौ बिसोरनि फिसाज्लाफोरजों हाबा होनो नाङा, आरो बिसोरनि फिसाजोफोरखौबो नोंसोरनि फिसाज्लाफोरजों हाबा होनो नाङा होननानै बुंदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला नायदो मानो हाबा होनो नाङा। फै बे समावहाय मानो हाबा लाज्लायनो नाङा? अब्ला फै बे समाव 4 सिरिखौ जोङो फरायनानै खोनासंबावनि। मानो जों खुलुमनाय इसोरा मानो बादा होदों? गुबुन इसोर खुलुमग्रा मानसिजों हाबा जानायखौ मानो हामजानाय मोनाखै? मानो बादा होदों? जोङो 4 सिरिखौ फरायनानै खोनासंबावनि बे समाव। बेयाव लिरदों 4 सिरि, मानोना बिसोरो नोंसोरनि फिसाफोरखौ फोरबोनिफ्राय बोखानानै गुबुन मोदायफोरखौ खुलुमहोगोन। रोखा जाबायना? मानो जों खुलुमनाय इसोरा गुबुन इसोर खुलुमग्रा मानसिफोरजों हाबा जानायखौ मानो बादा होदोंमोन? आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिजों खोब रोखा जाबाय। मा होननानै बुंदों? मानोना बिसोरो नोंसोरनि फिसाफोरखौ फोरबोनिफ्राय बोखानानै गुबुन मोदायफोरखौ खुलुमहोगोन। बेबादिखौ नुब्ला फोरबोआ नोंसोरनि जिङा राग जोंनानै बे समावनो नोंसोरखौ संहार खालामगोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेबायदि खारननि थाखायनो जों खुलुमनाय इसोरा गुबुन इसोर खुलुमग्रा मानसिजों हाबा जानायखौ दिनै बादा होदों। आरो नंगौना नङा बे बाथ्राया नोंथांमोनाबो जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, गोथौयै बिसार खालामबानो जाबाय। अब्लानो नोंथांमोना दिनै मिथिगोन जे इसोरखौ दिनै जोङो जोंनि जिउनि बासायगिरि होननानै जों खुलुमदोंमोन। आरो दिनै बेल' नङा, जे इसोर फोरबो जिसु ख्रिस्टआ जोंखौ पापनिफ्राय उदांस्रि होनो थाखाय, जोंखौ नरकनिफ्राय बासायनो थाखाय, पापनिफ्राय बासायनो थाखाय गावनि जिउखौनो दिनै कालभारि क्रुसाव बलिदान होफैदोंमोन। अब्ला बे इसोरा मानो दुखु मोना जानो? दिनै मानो राग जोङा जानो? अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जायफ्रा ख्रिस्टियानफोर, नोंथांमोना बेखौ बुजिबानो मिथिबानो जाबाय। नाथाय जायफोर ख्रिस्टियानफोर नङा बा आंनि भिडिअखौ नायदों,
नोंथांमोनाबो बेखौ बुजिबानो जाबाय जे जोंनि ख्रिस्टियानफोरनि जे इसोर जे ख्रिस्टियानफ्रा जे इसोरखौ खुलुमदों बे इसोरा ना बेबायदिखौ दिनै माना खालामदों आरो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो मा जोंनि गोबांथार ख्रिस्टियान सिख्लाफ्रा ना हाबा लाना हाबानि उनावसो दिनै उनदाहा जानायखौबो जों दिनै नुनो मोनदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नङा बेबायदि जोंनि ख्रिस्टियान बिफाफोर दङ बेबायदि जोंनि ख्रिस्टियान बिमाफोर दं न'खरफोर दङ ना मा बावहाय जों खुलुमनाय इसोरखौ मिथियो ना मिथिया खुलुमो ना खुलुमा बेनि जेबो मा फाराग गैयालाबानो मा खालामो फिसाजोखौ हाबा हरनो हाबानो जाबाय आरो दिनै साख्रि आवलाल' जाबावदो ना जब मावगिरिल' जाबावदो खोथायानो जोब्बाय बेवहाय खुनु मा खोथायानो बेबायदि खोथायानो फैनाय नंला जे जों खुलुमै इसोरखौसो बियो खुलुमो नैबेफोरबायदि खोथायानो फैनाय नंला हाबा हरनो हाबानो जाबाय दिनै बेखौ सानो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनैबो जोंनि ख्रिस्टियान न'खरफ्रा बेफोरबायदि साननाय दङब्ला आरो दिनैबो जोंनि ख्रिस्टियान सिख्लाफोर बा लाइमोनफ्रा बेफोरबायदिखौ साननाय दङब्ला आङो दिनै बे बाइबेल सिरिनि गेजेरफोरजों दिनै बेखौसो दिनै मिथिहोगोन ना जे इसोरखौ जों खुलुमदों बेनिफ्राय नोंथांखौ नोंखौ नोंसोरनि फिसाजोफोरखौ बा जोंनि फिसाजोफोरखौ बोखानानै गुबुन मोदायफोरखौ बा गुबुन इसोरफोरखौ खुलुमहोगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो इसोरा बुंखाबाय बेबादिखौ नुयोब्ला इसोरा राग जोंगोन दुखु मोनगोन आरो संहार खालामगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समावहाय आङो मोननैसो बाइबेल सिरि जोबनायाव नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोबावनि पौलनि लिरनाय बा पौलनि बुंनाय 2 करिन 6 बालाबनि 14 आरो 15 सिरिखौ आं फरायनानै खोनासंहोबावनि मा बुंदों नोंसोरो फोथायैफोरजों गोरोबै जुंगालाव दाबोफा बुजिबायना मा होनदों पौला सासे बिराद गिदिर इसोरनि मावगिरि नै मानोना धोरोमा आयेन बारसिनायजों मा मोनफानाय नङाब्ला स्राङा खोमसिजों मा लोगो लाज्लायनाय बुजिदोंना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर पौला मा होननानै बुंदों नोंसोरो फोथायैफोरजों बा गोरोबै जुंगालाव दाबोफानो मानोना धोरोमा आयेन बारसिनायजों मा मोनफानाय नङाब्ला स्राङा खोमसिजों मा लोगो लाज्लायनाय बुजिदोंना आसा खालामो नोंथांमोना खोब गाहामथारै बे बाथ्राफोरखौ बुजिदों आरो 15 सिरियाव लिरदों सैताना ख्रिस्ट'जों माब्रै गोरोबज्लायनो एग्जाम्पल होदों दे नङाब्ला फोथायग्राहा फोथायैफोरजों मा बख्रा मा मोनदेरनाय मा मुलाम्फा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला मा दिनैनिफ्राय जोंनि ख्रिस्टियान लाइमोनफ्रा बे फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ इसोर होननानै खुलुमग्राफ्रा जे इसोरखौ जों खुलुमदों बे इसोरखौ खुलुमै सिबियै फोथायै मानसिफोरजों मा हाबा जाहैबावगोन ना मा नोंथांमोना नोंथांमोननि फिसाजोफोरखौ हाबा हरबावगोन ने अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना खोब गाहामथारैनो बुजिबाय रोखा जाबाय बिथां आलायस्रि बसुमतारिनि कमेन्टनि गेजेरजों बेखौनो मिजिंथिहरनानै आङो नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आङो बेखौनो रिकुवेस्ट खालामहरदों आंनि रिकुवेस्टआ बेनो फै जों मिथिदिनि दिनै जोंनि फिसाजोफोरखौ बा जोंनि ख्रिस्टियान लाइमोनफ्रा जे इसोरखौ जों खुलुमो बे जों खुलुमनाय इसोरखौ मिथियै मानसिफोरजों हाबा जाजायो ना जाजाया अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेखौ बुजिदोंब्ला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों मिथिहरदो आरो मिथियाखैब्ला सोंहरबावनो हागोन हामबायसै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनैनि बे गुसुं कमेन्ट गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ आङो बेयावनो दोनबाय आरो नायगिरि साफ्रोमखौबो आङो बे समाव हामबाय होनदों आरो इसोरा बयखौबो बोर होथों गोजोन्थों खुलुमबाय।